Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर बे भिडिअआ स्पेशल भिडिअ SSC कैंडिडेट्सनि थाखाय मानोना MTS नि फाइनाल रिजाल्ट होबाय। दा बेयाव बेसेबां काट अफ रांखो हिस्ट्रिफ्रा आं रिजाल्टआव बेसेबां थांखो पेपार 1 एंड 2 आव दा नोंथांमोना साख्रि मोनो बेसेबां काट अफ नांगौ जायो SSC MTS आव दा बेखौ नायदो बेनिफ्राय साख्रि जाबाय जायफ्रा पास जाबाय आरो आपकामिंआव बेसेबां टारगेट लानांगौ जों बेखौ नायगोन मानोना आपकामिं डेली पुलिस MTS फैगासिनो दङ आरो दाखालिबो नोंथांमोना एग्जाम होदोंमोन नाथाय बे रिजाल्टआ 2020 नि जायफ्रानोखि एग्जाम होदोंमोन 2020 आव एप्लाइ खालामनानै दा बिथांमोननि थाखायसो आरो गोदाना माब्ला हागोन जेबो आपडेट गैया जेब्ला हागोन आपडेटखौ नोंथांमोननो लाना फैगोन। दा लोगोफोर गोबाव खालामा जों फैबाय अफिशियेल साइटआव SSC आव। दायो दिनै 15 अक्ट'बराव मोननै टाइपनि रिजाल्ट फैदों बेनो जाबाय कम्बाइन ग्रेजुवेट लेभेलनि मोनसे दा पेपार 2 नि रिजाल्ट फैदों देन बेनिफ्राय SSC MTS नि फाइनाल रिजाल्ट फैदों नोंथांमोना जेब्ला अफिशियेल साइटआव फैगोन ना अब्ला बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन। दा जायखिजाया जों नायसै फैदो MTS रिजाल्टआव बेसेबां काट अफ थांखो जोंनि हिस्ट्रियाव जों बेखौ नायगोन आसाम स्टेटआव। दा लोगोफोर बे SSC MTS आ एग्जामिनेशना 2020 नि दा बेयाव आन्दायनाङा गोदाना होबावसिगोन थाबैनो जायफ्रा एग्जाम होखांबाय देन बेनिफ्राय बेयाव माखासे कैंडिडेट्स दङ जेराव नोंथांमोना क्वालिफाइडखौ नुनो मोनदों हमना ला 18 निफ्राय 25 इयार्स बेनिफ्राय 18 निफ्राय 27 इयार्ससिम दङ दे बेखौ आन्दायनाङा। सो बेनिफ्राय जोङो रिजाल्टखौ नायसै काट अफआ बेसेबां थांखो आरो लोगोसे माखासे वेटेलाव दङ बेनि सायाव आरो रिजाल्टआ नेक्स्टआव फैगोन होनना बुंदों। दा SSC आ माखासे जाहोननि थाखाय नैबे 7 नाम्बाराव 30 कैंडिडेट्सखौहाय वेटेलाव दोनदों दा माबा मोनसे जाहोननि थाखाय आरो बिथांमोनखौ उनावहाय लाना फैगोन माखासे प्रसेसनि गेजेरजों देन बेनिफ्राय काट अफआ बेसेबां थांखो ST आसाम स्टेटआव जों बेखौ दानिया नायनोसै। दा बे एग्जामाव बेसेबां काट अफ थांखो जोंनि हिस्ट्रियाव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय आसाम स्टेटनि दा 18 निफ्राय 25 इयार्ससिम दा बेयाव जोंनि काट अफखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनदों नै 76 अके सो 76 थांदों पेपार 1 आव एन्ड स्टेज 2 आव नोंथांमोना 37 नोंथांमोना लानायखौ नुनो मोनदों देन बेनिखायनो 80 टारगेट खालाम नेक्स्टआव नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव 80 टारगेट खालाम दा पेपार 2 आव नोंथांमोना 50 नि गेजेराव बेयाव 37 नाम्बारखौ नुनो मोनदों। दा जायखिजाया लोगोफोर 80 प्लास टारगेट खालामनांगोन नोंथांमोना फाइनाल रिजाल्टआव फैनो थाखाय दा मा खालामनो दा गोबां काट अफ थाङो मानोना 10 पास लेभेल जब नालाय गोबां इलिजिबल जायो अब्लाबो नोंथांमोना जेननाय लानाङा स' नोंथांमोना नेक्स्टआव मोजां आनजाद होदो बेनिफ्राय बांसिन लादो बेनिफ्राय आं रिजाल्टआबो बांसिन लांदों बे जाबाय 84 दा इउआर खथायाव 84 थांदों दा ST हिसाबैबो नोंथांमोना इउआर खथायाव थांनो हायो। दा लोगोफोर बेनोमोन SSC MTS नि फाइनाल रिजाल्टनि आपडेट देन बेनिफ्राय नेक्स्टआवबो नोंथांमोना मोजां आनजाद होदो आरो लोगोसे साख्रिखौ नोंथांमोना बेबादि रोखोमनि मोनसिगोन दा बिथांमोना साख्रिया जाबाय जायफ्रा नोंथांमोना काट अफआव थांबाय फाइनाल रिजाल्टआव।